BPF पार्टीनिफ्राय जेन सेउलि महिलारि मेडामखौनो टिकेट होनानै सापर्ट खालामो पार्टीनिफ्राय रायजो राजाया जेरैबाबो बेखौ देरहाहोगोन जों देरहाहोगोन जोंहा बिश्वास दङ मेडामा 100% देरहागोन जों बिश्वास दङ 100% देरहागोन मोनफ्रोमबो मिडियानिसिम मोनफ्रोमबो चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय आङो दिनै साधारन सासे भटार जानानै मेडामखौ जोङो लुबैदों मेडामहा जथेस्थ टेलेन्ट दङ मेडामा मावनो हानाय स्पिरिट दङ मेडामनाव गासिबो गुना दंजोबो बेखायनो जोङो रायजोनि जानानै जोङो BPF पार्टीनिफ्राय 3 नं क'क्राझार कन्स्टिट्युएन्सियाव जोङो मेडामखौ लुबैदों जोंनो मेडामखौ नांगौ जों जेरावखि थाङा मानो गामिनि रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो जाथिनि मोनफ्रोमबो संगठननि मोनफ्रोमबो अर्गानाइजेशननि गासिबो मानसिफ्रानो ज' जानानै मेडामखौ लुगैदों गोदोनिफ्रायनो जोङो सासे मानसिखौनो होबोबाय थाबाय दा बयहाबो मोनसे सिमा थायो बोसोर बोसोर बिथाङानो गेलेबोबाय देरहाबोबाय मावबोबायबो जों गाज्रि मोना नाथाय बयहाबो मोनसे सिमा थायो उजियोब्ला थैखायो होननाय सोदोबा सैथो बेखायनो मेडामाबो बैसोआ जाबाय जिरायनायनि समसै जों दा गोदान गोहो बोलो गोनां साननो गोरों मावनो दांनो हानाय जों गोदान बेक्ति जों लुगैदों बेखायनो जोंनो जेरैखि जाया सेउलि महिलारि मेडामखौनो जोंनो नांगौ जों रायजोनि जानानै जों बेखौनो मिजिंथिबाय जे एबारनि BPF पार्टीनिफ्राय जेन सेउलि महिलारि मेडामखौनो टिकेट होनानै सापर्ट खालामो पार्टीनिफ्राय रायजो राजाया जेरैबाबो बेखौ देरहाहोगोन जों देरहाहोगोन जोंहा बिश्वास दङ मेडामा 100% देरहागोन जों बिश्वास दङ 100% देरहागोन